खुलुमबाय आंनि मुलुगनां बर' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान रादाब लाबोलायबायलाय अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'आ एक्सिडेन्ट जानायनि जाउनाव आथिं फारसे नोरजिया जाबाय होनना खौरां मोननाय जादों। जायनि थाखाय बिथाङा बनसुनिफ्रायबो गावनि बिबानखौ हगारबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिथांनि आथिं फारसेया अपारेसन जाबाय। लोगोसे मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि फारसे आथिङा आबुङै नोरजिया जाबाय। बिथांनि आथिं फारसेखौ GMCH आव डक्टरजों फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिबावदों। मख'नो गोनांदि बे खेबजों बिथांनि अपारेशना फारियै खननै जाबाय होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दं क'क्राझार जिल्लानि सालाखाथियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना भिडिअ भाइरेल खालामग्रा गुबै दायनिगिरि आमिर हामजाखौ पुलिसआ खाबाय होनना गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दं चाइनानि हादरगिरि एक्सि जिनपिं बिथाङा हंकंनि गोदान दैदेनगिरि जन लेखौ लोगो हमहैदों होनना वर्ल्ड निउजआव फोरमायदों। मख'जाथावदि एक्सि जिनपिंआ बुंदों दि जन लेआ हादरखौ गोथार गोसोजों मोजां मोनग्रा सासे सुबुं होननानै रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं 2021 नि UPSC नि फाइनाल रिजाल्टखौ मैया 31 मे खालि फोसावबाय होननानै गुबुन रादाबाव फोरमायदों। मख'जाथावदि बे रिजाल्ट फोसावनायाव टप 20 लिस्टनि मादाव गिबि मासिखौ श्रुति शर्मा बिथाङा मोननो हादों होनना रादाबाव फोरमायदों। आनजादाव उथ्रिनो हानाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गाहाम हामलायनाय एबा कंग्रेचुलेसन जासिहरदों आरो फेलें जानाय एबा फेल जानाय बिजाथिफोरखौ थुलुंगा होनानै उननि आनजादाव उथ्रिसारनो थाखाय नाजानो खावलायदों होननानै गुबुन रादाबाव आरोबाव फोरमायदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। दिनैसो सोरबाफोर आंनि चेनेलखौ गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।